जोंनि दिनैनि प्रेस मिट लानाय उद्देश्यआ बेनो जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशन हिसाबै जोङो इउपिपिएलखौहाय सापर्ट खालामनो थांनायसै इलेक्शनाव आरो देरहाहोनो बेनो जोंनि मेन उद्देश्यआ। जोंनि बे एसोसिएशन दानाया ओरैनो जानला मोनला मानसिफोरखौ खेबखांनानै एसोसिएशन दानाय जायाखै। बे जाबाय 1986 निफ्राय डिवाइड आसाम 50-50 जाय बिथांमोना बिग्रा सुबुंफोर थैनायाथ' थैबाय नाथाय थांनानै थानानै दं। बे थांनानै थानायफोरा माबा मोनसे मोनगोन खोमा होननानै आसा थिदों आरो दानि फैगौ सरकारनाव बिटिआर जेब्ला गभर्नमेन्ट जायो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन मोनसे एक्स ग्रेसिया एबा बिसोरनि फिसौ बिथाइफोरनि थाखाय माबा मोनसे साख्रि बाख्रिनि थाखाय जोङो नुनो मोनदों। बिएससि जानानै थांबाय, बिटिसि जानानै थांबाय आरो बिटिसियावबो एक्स वर्कार हिसाबै बाखुरा ग्रुप दादोंमोन। सन्दनानो आलासिमोन कासिक'त्रायाव, नाथाय बिथांमोना मावफुंना होनो हायैयाव दिनैहाय बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशनखौ 16 तारिख नभेम्बरनि डिस्ट्रिक्ट बाक्सा भेरगाव मण्डलपारायाव दाफुंनानै लानाय जाबाय सेन्ट्रेल बडि हिसाबै। आरो दिनै डिस्ट्रिक्ट मोननैनि क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्ट मोननैनि जोङो बेहाय ज' जादों आरो जोङो बेखौनो नुनो मोनदों बिथांमोना जेसेबां एक्स वर्कारफोर दङ बिथांमोना ज' जानानै दिनै इउपिपिएल दलखौ देरहाहोनो थाखाय साग्रिद जाफैदों। बिपिएफखौ सायख'यैनि खारना बेनो मानोना बिपिएफआ 17 बोसोर थगायबोबाय। थगायग्रा मोनसे हानजा पलिटिकेल गभर्नमेन्टसो बियो, जेराव हब मिनिस्टार दं, जेराव दा नै हिमन्त बिश्व शर्माया नाम दोनबावबाय लाजित सिं जोंनि बड'लेण्डनि चिफमाखौनो नेमखिन गुन्दा होनो, नेमखि गुन्दा होनो। मा जाखो बेलाय? मावफुंनो हायिखाय बिथांमोना दस्रा जाथिनि मिनिस्टारफोरजोंबो गभर्नमेन्टनि मानसिफोरजोंबो सोंखारि जाबाय। दा जोंलाय मा बुंनो? दा बेबायदि गभर्नमेन्टआव जों बोरै थानो? बेनिखायनो जोङो फैगौ बिटिआर बे गभर्नमेन्टखौ सापर्ट खालामदों आरो जेने थेने जोङो देरहाहोगोन। इउपिपिएल दोलोखौ जोङो सापर्ट खालामदों। फैफिननो गोनाङा बेनो, फैफिननो गोनां नङा, जोंखौ नायखायाखै। मेन थांखि बेनो, जोंखौ नायाखै बिपिएफ दोलोनि लिडारफ्रा। बेनिखायनो जोङो दानि गोदान पलिटिकेल हान्जा जाय बिथांमोन फैगोन प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोनजों सिथाबनानै जों मावगोन। क'क्राझार चिरां हिसाबै जोङो दिनै गैयालाबो एक्स वर्कार हिसाबै more than 200 एबाब जोङो लिस्टखौ मोनबाय। नाथाय जों बिथांमोनखौ खावलायदों जाय बिपिएफआव दङ एक्स वर्कार हिसाबै बिथांमोनाबो जेन जोंजों फैयो। बे दानि गोदान दाफुंनाय बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एसोसिएशन 16 तारिखआव जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव दादों। नोंथांमोनखौ जों खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो जोंजों सापर्ट होफैयो आरो मोनसे एक्स ग्रेसिया एबा नोंथांमोननि फिउचारनि फिसा-फिसौफोरनि थाखाय माबा मोनसे जों खामानि मावलांनो हायो बेखौ जों खावलायहरो। बिसायख'थिनि उनाव जोङो ओरैबायदि खामानि मावगोन, बे एसोसिएशना जोङो जोबनानै थाङा। जोङो स्पेसिफिक डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो नायगोन आरो जाय मानसिया जोंखौ सापर्ट होगोन, पाब्लिकखौ सापर्ट खालामगोन, डेभेलपमेन्टनि मोनसे खामानि मावगोन, बेखौनो जोङो सापर्ट खालामगोन। 1987आव बुंनो थाङोब्ला जेसेबां बेहाय एक्स वर्कारफोर दङ बिथांमोनानो डिवाइड आसाम 50-50खौ बिदों। दिनै डिवाइड आसाम 50-50आ जाफुङाखैब्लाबो नाथाय मोनसे बिटिआरखौ जों मोननो हादों। बिनि सिगां बिएससि मोनदोंमोन, बेबो जाफुङाखै, सेटिसफेक्सन जायाखै। नाथाय बिएससिखौ मोननायनि उनाव बिटिसि मोनदों, दा बेवबो जोङो सेटिसफेक्सन गैया। दिनै बिटिआरआ बिटिसिनिफ्राय देरसिनखाय जोङो बेखौ सापर्ट होदों। खोनासं, जाय बिथांमोना बुंदों, हाग्रामाबो बुंदों बिटिआरआव जेबो गैया होननानै, नाथाय बिथाङानो सिगनेचार होग्रा सासे। जेबो गैयाला मानो सिगनेचार होनांगौमोन? माखौ उइटनेस जानांगौमोन बियो? बिथांनाव कुइसन सोंहरफिननाय जादों दा। आङो दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कारनि जानानै हाग्रामानाव सोंनो गोसो जादों, मानो उइटनेस जाया नोंलाय?
as a chief of Bodoland नों जानो नाङामोन BTR आव गासैबो दङ होननानै बिथाङानो ओंखारनानैहाय सिगनेचार होखांनायनि उनावहाय सब कुछ आसे बिथाङानो बुंदों दिनै मानो गैया होनदों गैया होननाय खारना बेनो BTR आव गासैबो दंजोबो बे BTR आव दंखाय BTC खौ बायदि सलायनो थाखाय बिथाङा दा बदनाम होबायगासिनो दङ बिनि अनगायै जेबो गैया आब' अनजालिखौ जोङो गोदोनिफ्रायनो जोङो मान आरो सनमान बावोमोन आरो बावो नाथाय बे बोसोराव आब' अनजालिया गावनि मान सनमानखौ गावनो गाव बोखारनानै लाबाय जेब्ला बियो वुमेन जास्टिस फरमनि प्रेसिडेन्ट जानानै बियो गोबां खामानि जोंनि गेजेरावहाय मिटिंबो खालामफैदों गिदिर गिदिर मिटिंफ्रावहाय जोंखौ आलासि चिफ गेस्ट हिसाबै जोङो बेखौ लिंहरदोंमोन बिथाङा स्पिच होदों बिथाङा सोबख'नाय जाख्ल'नाय गाज्रि खामानि कारापसन BPF हानजाया होननानै हाग्रामाखौ रायदों आरो आइजोफोरखौ मान होरोङा BPF पार्टिया होननानै बिथाङानो बखिदों बे ओनसोलावनो बखिफैदों चिराङाव बखिफैदों क'क्राझाराव बखिदों दा जों बेखौनो बुंदों दिनै मान होरोङि बै समाव वुमेन जास्टिस फरमनि जानानै जे बियो बुंदोंमोन मिटिंफोराव दा BPF पार्टिया अनजालि दैमारिखौ मान होबाय ना मा थिग खोना बेसेबां मान मोनदोंथाय जों मिथिया बेनिखायनो दा इयो BPF आव हाबदों बेखौसो जों नुदों जोंनि सिगांनि बड'लेण्ड मुभमेन्टनि आइडिया आरो थांखिया बेनोमोन जेरैखियाबाबो माने बर'फ्रा पृथक बर' रायजो अर्थात आलादा बड' हादोर मोननो नांगौ बे थांखिखौ दिखांनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे आन्दलना जागायदोंमोन आबसु हिसाबै आबसुनि कर्मिफोर हिसाबै बा भलन्टियार फर्स हिसाबै बा अभारग्राउन्डनि आबसुनि वार्कारफोर हिसाबै आबसुनिफ्राय जि निर्देशफोर दङमोन जि बिथोनफोर दङमोन बेफोरखौ जोङो बयबो आखरे आखरे बेखौ जोङो पालन खालामनानै जोङो सहायखौ होबोदोंमोन जोङो दिनै फुराना वार्कार हिसाबै बे BTR सुक्तिखौ 100% जोङो बरायो आरो जों सापर्ट खालामो आरो बे BTR सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाफुंहोनायाव जोंहा फुरा दायित्व दङ आरो जों खामानि मावगोन आरो बिनि सिगां जोङो इलेक्शननि पारपासाव जोङो बिसेस हिसाबै UPPL खौ सापर्ट खालामगोन आरो जोङो खामानिखौ मावगोन दिनै जि आफादखौ जोङो दाबाय जोङो मिथिदों बे आफादा बे दानि फैगोन गोदान सरकारनियावहाय फैसा बिग्राल' नङा माबा मोनसे थांनानै थानायनि थाखाय बा सुबिदा बिग्राल' नङा नाथाय बियो मोनसे ओरैबायदि समाज जों दागोन समाजावहाय परिणत जागोन जेरै माने सुनागरिक सिभिल ससाइटि आरो सिभिल ससाइटि होनना बुङोब्ला दिनै सिभिल ससाइटिया जोंनि आसाम हादराव जथेस्थ गोहोम दङ जेरै हिरेन गहाय आरो बायदि बायदि फुराना गोदोनि फ्रिडम फाइटारफोर बिथांमोना दिनै समाजनि सासे सुनागरिक हिसाबै गावखौ उपस्थापन खालामनो हाबाय आरो बेबायदि हिसाबै बिथांमोना मावो दाबो सरकारखौ मा होनो सोंखारिनो हानाय बिथांमोनाव गोहो बोलो दं आरो बिथांमोन सोंखारियोबा आसामनि गासैनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि थिंजाय दाहाल जायो आरो खामानिखौ मावो थिग बेबायदिनो जोंबो दिनै बे फुराना वार्कार आबसुनि फुराना वार्कार हिसाबै जोङो सरकारनिफ्राय सुबिदा बिनायल' नङा नाथाय जोङो मोनसे सुनागरिक अर्थात सिभिल ससाइटियाव जोङो महर लागोन आरो बियो जोंनि फैगोन जेनेरेसननि थाखाय बिराद मोजां मोनसे गिदिरथार उदाहरन मोजां बिदिन्थि थागोन जोङो बिथांमोनखौ जेनेरेल आपिल खालामो जाय जेरैखिजाया जिहेतु बिथांमोना 17 बोसोर बे BPF हानजायाव थानानै मोनसे अयभास बायदि जाबाय बेखौ नागारनो हाया बायदि जाबाय बेखौ मोजां मोनग्रा बायदि जाबाय नाथाय दिनै परिबर्तन होननाया जिहेतु बयनिबो खुगायाव बे स्ल'गाना ओंखारगासिनो दङ गोसोफ्राव दङ बेनिखायनो जों बिथांमोनखौबो जेनेरेल भाबै जों आपिल खालामो दा गाव गावनि सार्थफोरखौ नागारनानै गाव गावनि दोलोफोरखौ नागारनानै बे सिभिल ससाइटि दानायाव बिथांमोनाबो जाहाथे फैनानै जगदान खालामो आरो बे हारिखौ बा जोंनि BTR ओनसोलखौ जोंनि फैगोन जेनेरेसनखौ मोजाङै दाफिननायावहाय जाहाथे मदद होयो बे BTR सुक्तियाव जोंहा जथेस्थ दफाफोर दङ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावहाय 92टा दफाल' दङमोन नाथाय दा BTR सुक्तियाव अट'मेटिकेलि 98टा दफा हाबनानै दं
दा बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बेखौ नायोब्ला दिनै जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बा बिटिआर ओनसोलनि गासिबो जाति जनगोष्ठीनि थाखाय बे जथेस्थ' मोनसे परिबर्तन मा मोनसे ससियेलि इक'नमिकेलि कालसारेल बायदि बिथिङावहाय जोङो माने बिथा दाफिननायनि मोनसे सुबिदाफ्रा बे बिटिआर सुक्तिफ्रा हाबनानै दं। बेनिखायनो जों बे बिटिआर सुक्तियाव जोङो पुरा गोजोननाय दङ। फोथाय खेबसुनि बाथ्रा फैया जिहेतु प्रमद बर'आ इउपिपिएलनि प्रेसिडेन्टआ बिनो आबसुनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय मानसि, आबसुखौ बियो गैयाब्लाबो 17 बोसोर दैदेनदों। दा बिनि बिखा बिख्लो बिनि अन्तराव मा दं मोजां गाज्रि जों गासैखौबो मिथिजोबखायो। बिनि नेतृत्वआवनो जोङो आन्दलनाव ओंखारदों, राजा लामा होबथादों, रेल रख' खालामदों बायदि बायदि। बेवहाय बिथांनि स्पिचफोरनि गेजेरजों बिथांनि मावनाय दांनायफोरनि गेजेरजों जोङो मिथिगौ बिथाङा जोंखौ बिबायदि मालाबाबो थगायग्रा सासे लिडार बि जानो हाया। नाथाय बि सासे नेशनेल लेभेलनि सासे डायनामिक लिडार होननानै जों बिथांखौ फोथायो आरो बिथांनि सायाव जोंहा पुरा भरसा दं।